Hambai chini mediano tamni ke chini sanja jarawo chini Roman script ni bagai kaisa homsang misil jeng khlailai tamni hingkai thangnai 13 tarikh chini Tripura ni chief minister Manik Saha jebabe chini Roman script no bo bengai saka chini Roman script bai kok borno khaya hin saka boni bagai jeng bono তীব্র প্রতিবাদ খায়ও বনি বাগৈন जों তিনি অ homsang মিছিল তিনি অ মিলিং মালাং বাজারনি সিমি অ খদাই যা जों थांलायनाय বন जों যত ত্রিপুরাও চিন ত্রিপুরা সরকার जों অমন মেসেজ না নাयो যে চিনি রোমান স্ক্রিপ্ট চিনি কক বরক जों রোমান স্ক্রিপ্ট বাই ও 1967 नि सिमी दाबी खाइ बेमानि ताक पर्यन्त जों मायाखौ किन्तु जों नुखा चिनी अ रोमान स्क्रिप्ट रिनान बागै चिनी त्रिपुरा सरकार जेभाबे जोंनो अवहेला खायो चिनी बरकनो चिनी कक बरकनो बर अवहेला खायो बनि बागै जों तिनि प्रतिबाद खायै रोमान स्क्रिप्ट बा चिनी कक बरकनो मा सिनाय हिनि सानै जों तिनि अ हमथां रिले खालायो तामनि हिंगाखाय चिनी अ स्क्रिप्टनो रियासा जों आंदोलन खायनो थानाय एवं अ आंदोलन चगलाक तेबो कतर आंदोलन जों खालायलायनाय बनि बागै जत त्रिपुरा सारनो दिनै चिन हमथां मिसिंल योगदान खायदि हिने जों कबो तामनिखे म निनि आनि जतनि चिनि त्रिपुरा सरनि बानसिनानि कायसा लामा तामनिखे कक बरक जों कमाय थांखाय रोमान स्क्रिप्ट बाय सिया हांखाय चिनि प्रजन्मनि फाइनाय प्रजन्मनि बररक चिनि एडुकेशन शिक्षाव जों उन्नति खायमांला बनि बागै जों अमन सारानायो जे चीफ मिनिस्टर त्रिपुरा सरकारनि चीफ मिनिस्टर मानिक साहा ब विधानसभा चिनि अ कक बरकनि रोमान स्क्रिप्ट न दाकि पास खायै जोंनो रिनानि थं याहाखाय त्रिपुरा राज्य हर मुसुं हर जों रिनाय त्रिपुराव हर जोंनाय तामनिखाय मचिनि आमानि कक अ आमानि कक न चिनि मुजुंतै जों सिना मुजुं बनि बागैनो जों तिनि अ मेसेज दिनानै नायो जों चिनि रोमान स्क्रिप्ट बाय जोंनो मा फोरोंनाय मा फरायनाय चिनि रोमान स्क्रिप्ट बाय त्रिपुरानि कन्स्टिट्यूशन भारतनि कन्स्टिट्यूशन एट शिड्यूल इनक्लुड मा खायनाय हिनि जों दाबि खायो त्रिपुरा राज्य अ सानजाजार चिनि TSF TISF चिनि इयत YTF बोरै बदल TWF त्रिपुरा मथानि जत जों अंखलाय जों खालायनायो जों जत नों कबगो ताखौ बुखुक जनर फाइबायदि अमरसुरु चिनि पार्टीनि सिमिया नंनि जतनि पार्टी खायनाय बररंनि चिनि त्रिपुरा सरनि अर नों पार्टी ताति हिनि ताहिनि चिनि आमानि ककन रोमान स्क्रिप्ट बाय सिरिनान बागै परिनान बागै जों अ आन्दोलन खायो अ आन्दोलन जों जत ताखौ बुखुक अ एलाकानि जतन जों कबगो फायदि जों अ रिले जों खालायलायनाय दिनै बुनुगिनाय जे चिनि रोमान स्क्रिप्ट मायासा चिनि त्रिपुरा सर अ मुभमेन्ट सामग्या हामबाय रोमान स्क्रिप्ट बाय कक बरकनो सूर्या खलायै तिने सोशल मीडिया व भाइरल नै तंका MLA रामपद जमातिया नों बनो तामो साना मुसुं रामपद जमातिया ब खरकसा त्रिपुरा सा गंगुई रोमान स्क्रिप्ट न देवनागरी अक्षर बाय खायनि कायसा प्रोसेस नामानि ब कायसा प्रपोजल नि अब बेलायखानो ब चाया तामनि हिंगाखाय रामपदनि बसाबतै बुसु बुथा बिनि जाति गुसि जतन इंग्लिश मीडियम फरितंगो रामपद बर सालसा रोमान स्क्रिप्ट बाय मा फोरोंनाय रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक मा सिनाय हिने ब सालसा आन्दोलन खायगा बतामनि बागै दिनै रोमान स्क्रिप्ट न बगसिया बतानि तिनि देवनागरी कक मासा तामनि हिंगाखाय अब बिनि व्यक्ति स्वार्थनि बागै बय बाय बिनि BJP नि दल बाय बस हाजागै अ कक बसावो बनि बागै जों आं रामपद जमातिया MLA न सानना नायो जे चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय सिका हांखाय चिनि त्रिपुरा सरक ने चिनि कक बरक शुद्धभावे उच्चारणनाय काहामुंनाय बनि बागैनो जों रोमान स्क्रिप्ट बाय सानो रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि बागै समाचरण जों त्रिपुरानि कमिसन बो रिकमेन्ड खायका रोमान स्क्रिप्ट बाय सिना बागै पवित्र सरकार CPM नामल जे कमिशन खायमानि पवित्र सरकार बो 69.78% बरिवै कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय न सिनानि नांगौ
পরিণাম নাঙ্গু হিনে বো রিকমেন্ড রিজাল্ট কিন্তু 25 বছর সিপিএম নি আমলো খাইলাঙ্গা ও আমলো আমরা বাঙালি রক যেভাবে কক খাও ও কক খাইছি চিনি তাবুকনি চিফ মিনিস্টার মানিক সরকার সাইদङ বনি बागै जों तीव्र प्रतिबाद खायो मानिक सरकारनि अ कक अ बक्तव्य जों दिनाय खायो निंदा खायो चिनी कक बरक शुड बी इन रिमांड स्किल अदरवाइज आंदोलन चलि थांनाय हामबाय।